इफेक्सन जाखांनायनि अखानायैनो हाग्रामा महिलारिया रादाय होदोंमोन जे न' खाना हैगोन होननानै नाथाय बे बाथ्राया नंखाय। खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि। बे समाव दादगारि फुलबारि आलायअरन गामिनि रायजो राजाफोरा गोख्रों अजद खालामदों हाग्रामा महिलारिनि सायाव जे सिगांनि सानाव जे खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिदोंमोन हाग्रामा महिलारि बिथाङा जे बे समाव जाय बिथांमोनखौ बा इफेक्सन खालामना जायो जा खालामगोन बे खालामनाय जायगायाव जोङो अखानायैनो थांनानै न' खाना हैगोन होननानै बाथ्रा बुंदोंमोन एबा रादाय होदोंमोन खौरांगिरिनि सिगाङाव हाग्रामा महिलारि बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव गोख्रों दाबि खालामदोंमोन जे बे समाव जुदि बबेबा मोनसे जायगायाव बिटिआर सरकारा इफेक्सन जुदि खालामोब्ला अखानायैनो थांनानै लोगो बिपिएफ राजखान्थि हान्जानिफ्राय न' खाना हैगोन होननानै बाथ्रा बुंथिदोंमोन बेबा हाग्रामा महिलारिया रादाय होदोंमोन। नाथाय बे रादायनिफ्राय जानगाराव थाबाय हाग्रामा महिलारि बिथाङा। बेनि अनगायै जे हाग्रामा महिलारिनि जे दैदेननाय बिपिएफ राजखान्थि हान्जा बे बिपिएफ राजखान्थि हान्जाया खनसेबो खौरां लाहैयाखै। बिथांमोना मा जाहोनाव एबा मानि थाखाय जोंखौ गाज्रि मोनखो होननानै बाथ्रा बुंथिदों फुलबारि आलायअरन गामिनि रायजो राजा बिथांमोना बुंथिदों जोंखौ मानि थाखाय एसेबां गाज्रि मोनो मा जाहोनाव बिपिएफ राजखान्थि हान्जाया खनसेबो जोंखौ खौरां लाफैदिया गोलाव सम जाबाय। नाथाय बिथांमोना थुलुंगा होदोंमोन सिगांनि सानाव बे समाव सरकारनि बेरेखा एबा बिथांमोना रादाय होदोंमोन जे इफेक्सन जाखांनायनि अखानायैनो न' खानानै होगोन होननानै रादाय होदोंमोन। नाथाय हाग्रामा महिलारिनि जे बुंनाय बाथ्रा बे बुंनाय बाथ्राया नंखाय। जों दासिमबो न' मोनाखै। जों दासिमबो बिथांनि बुंनाय बायदि जोङो न'खौ जोंनो खानानै बिथांमोना होफैयाखै। नाथायबा बिथांमोना जे खौरांबो लाफैयाखै। न' खाना होनायनि बाथ्रायाथ' गोजानाव नाथाय बिथांमोना जोंनो बा जोंखौ खनसेबो खबर लाफैयाखै। मा जाहोनाव बिथांमोना जोंखौ गाज्रि मोनदों जों मिथिया। नाथाय बिथांमोना बा बिथांमोननि दैदेननाय जे दैदेनगिरिफोरा कास्तम बसुमतारी प्रहलाद ब्रह्म बिक्रम दैमारि बिथांमोना गोबां मिडियायाव बाथ्रा बुङो खौरां बुङो नाथाय बे समाव जोंखौ खनसेबो फैनानै खौरां लाफैयाखै होननानै दुखु फोरमायदों फुलबारि आलायअरन गामिनि रायजो राजा बिथांमोना। नाथाय बिथांमोना खोथायाव गोरा बाथ्रा बुङो गोबां गोरा बाथ्रा बुङो नाथाय बिथांमोना फैनानै खौरां लाफैयाखै। नाथाय बे समाव बिटिआर सरकारा मोनफ्रोमबो आयदाखौ लानानै बिथांमोना खामानि मावगासिनो दं आरो बिथांमोननि अननायावनो जोङो बे समाव हाखौ मोननो हाबाय। लोंनो थाखाय दै जगानखौ जोंनो होना होबाय। माब्लाबा दालि संख्रि जोंनो होना होफैयो होननानै बाथ्रा बुंथिदों। आथिखालनि बिटिआर सरकार सालायनाय बिथांमोना बे समाव जोंखौ जोबोदनो मोनसे अनसायदों एबा अनसायबाय होननानै बाथ्रा बुंथिदों आरो साबायखर बावदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' आरो रनजित बसुमतारी बिथांमोनखौ साबायखर बावनायखौ बे समाव नुनो मोनदों। जे गभर्नमेन्टनिफ्राय सरकारनिफ्राय जे बिथांमोना पुराना गभर्नमेन्ट दंमोन बे समनि मानसिफ्रा जोंखौ खनसेबो खबर लाफैयाखै। जों बिथांमोननिसिम दुखु फोरमायदों। मानो होनब्ला जोंबो मानसिसो जे बिथांमोना जेरै थांना थानो हादों जोंबो बिदि थांना थानो लुबैयो। बेनिखाय एसे खबर लाफैयोब्ला जों मोजां मोनगौमोन। नाथाय बिथांमोना बिटिएफनि मानसिफ्रा जोंखौ माने एखेबारे गोजानाव दोनदों। माखौ लानानै जोंखौ एसेबां नेग्लेक्ट खालामदों जों मिथिस' हाया। नाथाय दानि गभर्नमेन्टआब्ला जोंनो सामब्राम फानलु थाव संख्रि राननानै होफैदों बेखौ जों धन्यबाद होदों। नैबे बाथ्राखौ बुंदोंमोन जे होबथानाय लोगोनो बे ट्रिटमेन्ट खालामनाय लोगो हाग्रामा महिलारिया अखानायै थांनानैनो न' खाना हैगोन होननानै खोनादों। बे बाथ्रायाथ' थारैनो नंखाय आरो बिथांमोना दिनै खनसेबो नुजाफैयाखै। बे न' खानानै होनायाथ' नंखाय बाथ्रा आरो जि साथामसो जि दालालफोर बिथांमोननि गेजेराव दा ओंखारदों जे फंबाय बिक्रममोन बायदि साथ्रमोन बायदि आरो नैबा फंबाय प्रहलाद बिथांमोनखौ जों दुखु फोरमायदों। बिथांमोना बेसेबां मिडियाफोराव नुजानो हादों गेदेर बाथ्राफोर बुंदों नाथाय बिथांमोना दिनै जोंजों खनसेबो नुजाफैनो हायाखै। आं दुखु मोनदों आरो जों बिथांमोनखौ निन्दा खालामदों जे बिथांमोननि बेबायदि माने जोंखौ लोगो हमनो हायैयाव मा खारनाव जोंखौ एसेबां माने गोजानाव दोनदों जों मिथिगौ।